हेलो लोगोफोर नैले जोङो दा फुजा फाहायनायखौ दुर्गा माखौ मा होनना बुङो दुर्गा माखौ बिदाय होनाय सम जाबाय आरो दिनै दुर्गा फुजा जोब्बाय नै मानसिफोरा बेसे मानसि लोगोफोर मानसि बहुत जादों लाइन मानसि फैदो बिराद माने दा नायथावना जागोन आरो लोगोफोर मानसिफोरा बहुत मानसि फैदो मानसि सब फुजा बाहायनो कारने फैदो ओइले मुर्तिया गारियाव लाना फैदो हिन्जावफोरा गासैबो दुर्गा माखौ जाय गोसो सिंनिफ्राय श्रद्धा खालामो माने दुर्गा माखौ बिदाय होनाय समालासे गाराखै आरो बिदाय होनाय समालासे बिसर्जन नायना फैबाय लोगोफोर जोबोद मोजां नाङो आरोना मुर्ति फासायनायखौ नायनानै नायनानै फैबाय नै जंगलबारिसो फैनो गोनां जादों गारिखौ गोजानाव दोनना फैदों ओइयावसो दिनै थाबाय थांगासिनो जोबोद गोजान थाबायना फैदो आरोना ओमफ्राय जों दा थांगोन जोंनि बाथौ फुजायाव दिनैबो खेराइया साननैमोन आरोना मैया आरो दिनै खेराइबो दोङो ओमफ्राय आरो दा हराव कालचार नाइट आरो दा दिनै सुलेखा फैगोन होननानै बुंदो नंगौना नङाथाय लोगोफोर मालाय आबैमोना दावदै दखान घुगनि दखान होदो बेखौ जाखांबाय जोंहा फिथा सावदो ज'नि मासो नायनायनि फै जानो र' जोब्बाय लोगोफोर खेराइया जोंनिया फैनायासो लेट जाबाय आरोना दोंसेल' मोनबाय आरो मोसानायखौ
मोसानायफोरखौ बनायनांगौ ना दामनायफोरखौ मोजांसिन आरो दामनाया एकदम माने मोसानो लुगैलायनाय गोग्गोम जादों